हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि गोदान YouTube चेनेलावहा आं दिनैनिफ्राय मोनसे गोदान YouTube चेनेल स्टार्ट खालामनो सानदों ब्लगार स्वीटी मुङावहा बे YouTube चेनेलनि जुगिदि आं नोंथांमोननो देखायगोन आंनि डेली लाइफआव मा सोलियो आरो आं मा खालामो आरो आं बहा थाङो गासै माने आंनि लाइफनि बिखय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरो दिनै बे आंनि फर्स्ट ब्लगाव आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जेराव आं थायो बेयावहा बङाइगाव अभयापुरी बेयावहा मोनसे बाजार जायो बहुत गिदिर लकेल बाजार जायो हमबाराव खनसे आरो बृहस्पतिबाराव खनसे बियो जों जे जायगायाव थायो जोंनि रुमनिफ्राय 2 किल'मिटारसो गोजानाव जायो थेवबो जोङो उइकआव खनसे थाङो बेयावहा मानोथो होनबा बेयाव बिभिन्न धरननि लकेल मैगंफोर मोनो आरो दाम खमावबो मोनो स' बिनि थाखायनो जोङो उइकआव खनसे बे बाजाराव थाङो आरो अमा बेदर बे खाथियाव जोंहा अमा बेदरबो मोना बर' मानसिफ्राथ' माने बहुत अमा बेदर जायाबानो थानो हाया बिनि थाखायनो आरो लकेल दाउफोरबो दाम खमाव मोनो आरो बे टाउनावबा हले दामा बहुत बाराबो लायो बिनि थाखायनो जों उइकआव खनसे थाङो अमा बेदर लायनो स्पेशली अमा बेदरनि थाखायनो थाङो आरो लकेल दाउ बेफोरबो एसे दाम खमाव मोनग्राखाय जों थाङो स' दिनै नोंथांमोननो आं देखायगोन बे बाजारा बेसेबां गिदिर आरो बे बाजाराव मा मोनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिनै नोंथांमोननो मा देखायगोन सिरि सिरि लासो लासो आंनि हिन्जावा थादै थागौ रोङा गारा जि गायनो नामायसोयो जाजास्राया नङाबा दायो जों नै मर्निं वाकआव थांबाय थादों जों हदाय फुंनि 4:30 सिखारो ओमफ्राय दैलि जोङो 5 किल'मिटार वाक खालामो फुङावहा बेयाव मोनसे जायगा दोङो जोंनि रुमनिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव जायो मोनसे पार्क दोङो बेयावनो जोङो मर्निं वाक खालामनो फायो दायो नै बे पार्कखौ मोनफैबाय बेयाव माने फुख्रि गिदिर दोङो बे फुख्रि गिदिरनि जिं माने बे पाक्का थालायनाया बेयावनो जोङो पुरा बे फुख्रिखौ राउन्ड मारिबाय थायो बे फुख्रिखौ 10 बार जोङो दैलि राउन्ड मारियो नाय बहुत मानसिफोर फैयो बेयावहा फुङावहा एकदम फुंनिफ्रायनो पुरा भिर भार एक्सारसाइज खालामनाय जगिं खालामनाय बेयाव बिराद मानसि जायो आरो आराम नाङो थांनानै गासिबो मोनबा राउन्ड 10 राउन्ड बिदि मारिनानै थाङो आरो न'आवहा ओमफ्राय नै जों रुम मोनफैबाय ओमफ्राय आंहा हौवाया बिसनाफोरखौ रुम मोनफैनानै थिक खालामबाय दा थिक खालामगासिनो नै दावदै बहायना होबाय आरो बेयाव खाम एवदों ओमफ्राय आरो केटलियाव दै गुदुं नै ओमफ्राय नै आंबो थाबायना फैनानै बेखौनो तारातारि खाम गोजां दोङोमोन एवबाय दावदै रुबाय ओमफ्राय दायो जोङो ब्रेकफास्ट खालामसै बहुत माने खाम उखैयो एकदम माने थाबायना हायनानै फुङावहा तारातारि एकदम जानायखौसो जाफ्लायग्रोयो जोङो नामार बनायनानै नै दायो जों ब्रेकफास्ट खालामगासिनो दायो जों ब्रेकफास्ट खालामखांबाय जाखां लोंखां दायो नै बाजाराव थांनो रेडि जाबाय आं दहाय बुंनाया बाजाराव थांगोन होननानै जा नै रेडि जागासिनो बाजाराव थांनो थाखाय लिपस्टिक लगायदों आयना नायदों खेनायखौ बाहेरायाव थांनानै खानहैयो नङाबा बिराद खेनाय गयो न' सिङावहा एकदम खेनाय जाजोबो बिनि थाखायनो बाहेरायाव बेलकनियाव थांनानै आं खेनायखौ खानहैयो ओमफ्राय दायो जोङो नै ओंखारलांबाय रुमनिफ्राय थांगासिनो बाजाराव थांगासिनो मोनसिगोनानो बारा गोजान गैला नै मोनफैबाय बाजाराव
नै बेनिफ्राय मैगं गोथां लाबाय आं हाबनाय लोगो लोगोनो बेनिफ्राय सिम लाबाय एबार फार्स्टआवनो नोंथांमोननो देखायगोन बेनि मैगं बाजारखौ बहुद गोदोर माने मैगं बाजाराबो बहुद गोदोर फार्स्ट दायो इथिं एन्ट्रि हाबगासिनो Không nói. नै बेखिनियाव माने पुरा लकेल मैगं मोनो आरो बेफोरो पुरा लकेल बाजार बेखिनिया बे खाथि खाथिनि लकेल हिन्जावफोरा फानफायो बेफोर मैगंफोरखौ बेखिनियावहा माने पुरा हिन्जावफोरनि बाजार आरो बेखिनियावहा लकेल Ha? Ini tuh lihat sih. Anggo. Ini dah kapan? Budi tadi di bodi. Mangkin itu ni. Episode dekham deh episode. Itu yang mau Korea tuh na, dekham lori. Nah. Nah lagi amar bhagyo nai, nolong. बे आबैया जि खुसि आरो गावखौ माने भिडिअ लानायखौ मिथिनानै हा नायनो माबायदि नुदों होननानै गावखौ बारे माने सोंबाय थानायमोन आरो ओमफ्राय आं बुंबाय आं दायो खिथिगोन र' दा लाबाय थादोंना खिथिनो हाया होननानै उनाव हायनाय टाइमावबो जि बारे बुंथाबबाय थानायमोन आंनो खिथिलाय होननानै ओमफ्राय आङो भिडिअ लाबाय थानायमोन उनाव आरो खिथिगोनबो साननायमोन आङो फैनाय टाइमाव खिन्थु खिथिनायानो जास्रायासै इसोर आबै सानैयाबो जि खुसि माने बेनिफ्राय नै मानामुनि लाबाय जोङो एखिनियावलाय पुरा बेबो माने लकेल बाजार गोजा आरो बे खाथिनि बेपारि बिसोरो ओमफ्राय एबार बिसोरबो खाथिनि बेनो बेबो पुरा लकेल मैगं मोनो आरो बेयावहा लकेल ओमफ्राय बेयावहा बे लकेल हिन्जावफोरा बहुद माने माबा मुबि फानफायो बे एम्फौ एनला लाथा गांजेमा खांख्राइ माने बोथोरावहा गासैखौबो मोनजागोन आरो नोङो मोनजोबो माने बिसोरनियावहा मेवा आसार माबा मुबि बहुद फानफायो फानलु लाबाय आं बिनिफ्रायनो रेगुलार लायो आरो आङो फानलु ओमफ्राय हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर फानो आरो बियो नै आंहा हौवाया नायदो मना लानानै बेग लानानै आं भिडिअ लानायखाय बेखौ लाहोबाय रे आङो ओमफ्राय नै दायो बिथिंहा बेखिनियाव बे खन्द'आवहा बेलेग पार्ट माने बे खन्द'आवहा सामब्राम गुफुर हाइजें फानलु गोरान ओमफ्राय सामब्राम मस्ला मस्लि बेफोरखौ फानो आरो बेखिनियाव ओमफ्राय आरो दा जों बिथिं थांदों एबार बेखिनिथिं जाबाय माबा हलसेल बे टाउननि माबा मैगं दखानिफोरा बेखिनिनिफ्राय बायहैयो आरो ओमफ्राय बे टाउननि दखानिफोरा जि दामाव फानफैसिगोन मैगंखौ YouTube हल बाजार बे हौवासाया जायखौ जों लोगो मोननाय बेयो माने फ्लिपकार्टनि डेलिभारि बय आरो जोंनो बेयावहा माने डेलिभारि होफैबाय थायोमोन ओमफ्राय जोंखौ पुरा सिनाय मोनबाय आरो बियो ओमफ्राय सोंलायलायनाय आरो नोंस्रा इउटुब चेनेल दोङो ना मोनसे होननानैहा माने जोंहा चेनेल दंबावो सुइटि बिशाल नामावहा बेयाव मोननै होखांबाय आरो जोङो ब्लग बियो नायबायनो आरो हिन्दीयावहा ओमफ्राय खुलिदोंना नोंसोरो खुलिदों होननानै आंहा लाजिलायनो ओंखारबाय आरो ओमफ्राय मोजां जायाखैना ओमफ्राय बे मानसिनिफ्राय फान्थाव ओमफ्राय अलकबि लाबाय आङो ओमफ्राय मा होनो बिथिंनो माबा लास्ट आरो बाजारा हलसेल आरो बिथिंहा लास्ट ओमफ्राय बिथिंनिफ्राय दायो गिदिंनानै फैफिनबाय
एबार मैगं बाजार खिथिनायखौ आं बेसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय एबार नोंसोरनो आं देखायगोन ना बाजार बेयाव बहुत धरननि ना मोनो माने बेयावहा ना बहुत बिल दोङो आरो खाथियावहा बिलो बिराद माने ना मोनो बिभिन्न धरननि ना गोदोर फिसा माने माबायदि नों जानो गोसो गासै नाखौबो मोनगोन आरो दाम खमावबो मोनगोन दाम बारायावबो मोनगोन दाम खमनि जानो गोसोबा दाम खमनि मोनगोन दाम बारानि जानो गोसोबा दाम बारानि मोनगोन নিমবাড়ি সময় থাকে আলাদা কি কমের কাছে কমের কাছে কিমান কিলো 350 টাকা দিই 300 আমরা বিলও বাইদো ओमफ्राय नानि दामफोराबो बाङाय खम बेयावहा माने बिलो दोंसोयोना मा होनो 20 टाका फुवाफोरावबो मोनो 10 टाका फुवाफोरावबो मोनलाबायो नाखौ ओमफ्राय आंथ' बिनिफ्रायनो बायनानै गरम बोथोरावहा ना गोरान फोराननानैबो जायो आङो नै ओमफ्राय बे ना सिंगि एबार जोङो ना बाजारनिफ्राय ओंखारना थांनोसै बेदर बाजारथिं नै बे जाबाय ब्रयलार बेदर बोरमा बेदर ओमफ्राय लकेल दाउबो दानो बेखिनियावहा लकेल दाउ ओमफ्राय हांसोबो मोनगोन नोङो नै बोरमा बियो सोंनायमोन आं बोरमा खिन्थु जाला सानबाय दिनै बोरमा ओमफ्राय बिनि उनावहा बिथिं अमा बेदर बाजार बियो आरो जोंथ' आरो अमा नुबाथ' लाबोआलासिनो थानो हाखाया आंथ' अमा रायख'खा हौवायाबो आंबो Alaga? Hey, hadi আছে তে नै ओमफ्राय लाखांबाय आङो अमा लाबाय आरो फार्स्टआवनो नायग्रोजोबबाय मबे मोजां मबे माबायदि ओमफ्रायसो लाबोबाय ओमफ्राय दा एबार अमा बाजारनिफ्राय ओंखारबाय एबार जों थांगोन गस्ला बाजार नै गस्ला बाजारफोराबो बहुत गोदोर बेयावहा आरो मोजांखौनो मोनो ड्रेसफोरखौबो हामा नङा गासिब गस्लाखौबो मोनगोन नोङो दखना माने इथिं बर' बारा गैया बे खाथियावहा ओमफ्राय दखनाया दुकान सानैल' दोङो बेयावहा सानै बर' हिनजाव दोङो आरो बिसोरल' फानो ओमफ्राय बाकी सादर मेख्ला बारा मोनगोन आरो नोङो नायलाय बेफोर सादर मेख्ला गोजा बेफोरो गासिबो मोजांसो मोनो गोदोर दुकानफ्राबो सादर मेख्ला दुकान बेयो नै नुवाखै नै हिनजावफोरा जि बायदों बिराद बायखायो मानसिफोरा मोजांखौनो मोनो हामा नङा ड्रेसफोराबो ओरैनो एलायनाय बे सासेल' आरो बर' हिनजाव दख'ना फानदों बारा मोजांबो मोना दख'नाफोरखौबो कालेक्सनबो गैया खारन बर' मानसिबो गैया नालाय खाथियाव बेनि
थाखायनो खिन्थु सादर मेख्ला बेफोरबा बिराद मोजां मोजां कालेक्शन मोनगोन आरो बे बाजारावहा दाम खमावहानो ओमफ्राय बेफोरनो एलाय बेबो सादर मेख्ला दुखान मोजां मोजां मोनो ओमफ्राय एबार नै सेन्डेल दुकानथिं फायलायबाय सेन्डेल जुता दुकानफ्राबो गोदोरानो ओमफ्राय मोजांखौनो मोनो एसां हामाबो नङा सेन्डेलफोराबो लास्टिं जायो जुताफ्राबो लास्टिं जायोआनो ओमफ्राय बे जाबाय नै हरेक माल 50 टाका 100 टाका कम्पानि बेयावहा मोजां आरो मोनसे संसार जानाय नखर जानायनि थाखाय मानसिनो जि बुस्थु नांगौ माने गासिखौबो मोनगोन आरो नोङो बेयावहा बासन बर्तन बेफोरो नै एबार नै बेफोरो माने लाइट इलेक्ट्रनिक्स आरो बिथिंहा बे गोजौआवहा माने जि बुस्थु नांगौ नोङो बेयावहा मोननो हाजोबगोन आरो नै घरि सलार प्लेटबो दोङो माने नांगौखिनि बुस्थुखौ मोनजोबोआनो बुंनो थाङोबा मोनसे मिडल क्लास फेमिलिनि थाखायथ' माने बहुत मोजां आरो बे बाजारा नोंनो जि नांगौ नोङो A to Z माने गासिखौबो नोङो मोनजोबगोन आरो बेनिफ्राय इथिं नै बेफोरो माने इलेक्ट्रनिक्स आइटेमनि माने लाइट साइट ओमफ्राय नै बेग खैटामान बेगनि दुकानबो दोङो बेखिनियावहा इलाय नै बेगफोराबो मोजांखौनो मोनो हामा नङा लाजायो बायजायो इलाय नै इथिं सेखा रुवा माने गासिबो दोङो आरो मा गैया गासिबो दोङो नै बेयो गाइखेर दय गाइखेर बेफोरखौबो दैलि फानो हप्तायाव माने खननै जायो नालाय ओमफ्राय बे सेन्डेलफोरा माबा 50 टाकानि जोरो बेबो लाना हायनाय आङो खालि ओमफ्राय बिथिं नै बेफोरो माने हलसेल ओमफ्राय बे हौवासानिफ्राय आङो हदाय बिनिफ्रायनो दालि ओमफ्राय बे रेसनफोरखौ लाना हायो आरो बे बाजाराव थांबोला रेगुलार बिनिफ्रायनो लायो आङो ओमफ्राय बेफोर साइडथिं नुनायफ्रा हलसेल गोजा आरो बै फिसा बिला दुकान थाया गामियावहा बिसोरो बायनानै लाङो आरो नै बे जुलापिबो मोनजायो हदाय लाबाय आंबो बिनिफ्राय जुलापि ओमफ्राय निमकि लाबोनायमोन आरो आङो जानाय नायलायलायबाय आङो हौवाया रायसै आंखौ लास्टिंसिं खामसै नोङो मानो बिदि जानाय होननानैहा ओमफ्राय एबार नै इथिंफ्राय हायनानै हायबाय फुल दुकानावहा फुल दुकान फुलबो मोनो इलाय नै जि मोजां मोजां फुल दोङो ओइ नारें कमलाफोराबो फिथाइ थायलायलायनाय दोङोमोन मैथ्रु दंफांबो गाहायावनो थायोनो ओमफ्राय जासिनायमोन आङो ओमफ्राय लाबोस्रायासै आङो माने जागाबो गैयाना आंहा बेयाव गायनो बेनिखायनो लाबोनाय जायासै ओमफ्राय नै हांसो बिथिंहा गथा हांसो गथा दाउ फानो बेखिनियावहा दामा खमावनो मोनो हांसोफोरखौबो 600 टाका जुरा 700 टाका 900 टाका 800 टाका बेबायदि मासेयाव 300 टाकाफोरावबो मोनबोयो बे मालाबा 300नि लानो हायो आङो मासेयाव ओरैनोबाथ' बे टाउनावबा फुवासेयावनो 150 टाका एक फुवायावहा माबाया हांसोआ दामनाया फुवासेयाव 150 लायो ओमफ्राय बे बाजारनिफ्राय लाबोबा हले मासे गिदिर लाबोबानो 300 टाकाफोराव मोनबोयो बेदराबो जाब्राहैनो गाखोयो ओमफ्राय बे दाउखौ 150 टाका होननायमोन 150 टाका माबा मासेयाव नै फारेवा 400 टाकानो जुरा नै एबार इथिं दाला सान्द्रैनि दुकान दाला सान्द्रै ओमफ्राय लेब ब्लेंकेटफोरबो दोङोमोन आङो माने लाजोबनोनो हाख'लायासैलै बिराद गोदोरना बाजारानो नै बिथिं दुलि नै एबार बिथिं फार्निचारनि दुकानसै बेयाव माने बहुत मोजां खम दामावनो फार्निचारबो मोनो
डिजाइनफ्राबो मोजांसो थायो दामाबो बारा नङा खमावनो मोनो बहुत गोदोर माने फार्निचारनि बजारबो नाङो बेयावहा फिल गोदोर दोङो आं खिथिजोबनो हायासै टाइमानो माने मिलायहोनो हायासै आङो बहुत नै दायो भिडिअआबो बिराद गोलावसो जासिगोन मिथिबायना नोंसोरो होमबाबो प्लिज एबार नायदो फार्स्ट टाइमखाय माने बिराद गोलावबो जालांबाय नै नाय बिसनानि डिजाइनफोरा मोजां डिजाइन मोनो दामफोराबो एसां बाराबो नङा डिजाइनफोर खिन्थु मोजां मोनो दाम खमावनो गासिखौबो आङो दिनै खिथिखांबाय बेसेयावनो फोजोबसै बिराद मेंनायबो मोनबाय थांसै एबार रुमाव लोगोफोर आं बाजारनिफ्राय मोनफैबाय दासो आरो जों खामबो फुङावहा खाम एवनायसो जालांनायमोन आरो खामबो जानाय जायाखै संनाय जायाखै दासो संगोन बिनि सिगां आं नोंथांमोननो देखायनो आं मा लाबोदों दिनै बाजारनिफ्राय बे जाबाय मेथि बेगर आरो बे जिरा बेगर ओमफ्राय रिफाइन थाव आं जानाय थाव जाया स' रिफाइनखौनो लाबोयो ओमफ्राय बे जाबाय मानामुनि फिसा बिथिं मानामुनि गोदोरखौनो मोननो थाङा आरो बे फिसाखौबो मालाबासो मोनफ्लाङो फानलु बिन ओमफ्राय अलकबि ओमफ्राय लाइया बेयावहा केजि हिसाबसो फानो 20 थाखामोन केजियावहा आङो 10 थाखानि आधा केजि लाना फैबाय ओमफ्राय नै बे लाफाया ओरैनो 10 थाखा मुथा लायो बे टाउनावबा ओमफ्राय बाजारावखाय थाइबा मुथायाव मोनबोनायसै केपसिकाम बान्दा कबिया बेयाव टाउनावबा 40 थाखा ओमफ्राय बे बाजाराव 20 थाखायाव मोननायसै 1 केजि ओमफ्राय फान्थावाबो बे बाजारावबा 40 थाखा लायो बेयाव टाउनावहा ओमफ्राय बाजारावखाय 20 थाखायाव मोनबोनाय केजि ओमफ्राय नै आंनि फेभरेट अमा बेदर जि मोजांखा बेदराबो नायलाय बेदर लाना फैबाय 200 थाखानि ओमफ्राय ना बोथिया फुवासे लाना फैदों बे ना बोथियाया 100 थाखा फुवा होनना बुंनायमोन ओमफ्राय 80 थाखानि बिना लाबोबाय बेयावबा मोना टाउनावहा ओमफ्राय नै अमा बिबुखौ जागोन नारजिदों बेसांनो दिनै आङो बाजारनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरा दायो आरो आङो खाम मैगं संसै नोंथांमोननो देखायनोसै आं मा सङो दिनै बेदर हानायाव लगायना होबाय आङो बिराद मोजां मोनो बे अमा बेदर फेभरेट बिनिबो अमा बेदरा माने जों बाजारनिफ्राय मानो इदि दाननानै लाबोआ होमबा बिराद माने बै काटबो थायो ओमफ्राय आरो बे खोमोनखौबो इसोर मोजां साफा खालामनो रोङा बेनि थाखायनो जों न'आव लाबोनानैसो सावनानै ओमफ्राय हाफायो गावनि गोसो बायदि ओमफ्राय नै बे लाबोनाय मैगंफोरखौ आङो प्लास्टिकआवहा सोयै दोनबाय माने प्लास्टिकआव सोआबा बारा गोबाव दिन थाया माने मैगंफोरा ओरैनो खुलाहैनो सोनानै दोनबा फ्रिजावहा थबनो हामा जायो आरो आं दायो अमा बिबु ओमफ्राय नारजि संना नायदों खाथिनिफ्राय खिथिनो हाला दिनै मानोथो होनबा हौवायाबो बिजि बेदर हानायाव स' आङो माने बिदिनो गोजानाव केमेराफोर दोननानैनो बिदि संनांसिगोन मालाबा खिथिसिगोन नोंथांमोना आरो दा संखांनायनि उनाव खिथिगोन आङो माबायदि जाखो मा संखो हाखांबाय बेदरा
जोंहा दायो खामा मोननानै रेडि जाबाय जानोसै जोङो दायो नै नायदो आं दिनै मा संखो फुलकबि आलु अमा बेदर जेब जेब ओमफ्राय माबा नारजिदों अमा बिबु ओमफ्राय नै सालाद बेल' दालि जायानो हौवाया ओंखायनो आङो दालिखौबो सङासै बिजोंनो जानोसै हाय लोगोफोर माबायदि दङ नोंसोर गासिबो आंथ' दिनै सानसे पुरा खामानि मावनानै नोंथांमोनाथ' नुखाबाय दिनै आङो फुंनिफ्राय मा खामखो माहा थांखो दासो माने जनो मोनदों दा बासन सासनबो सुखांजोब्बाय आङो आरो संनायाबो दा मोनानिबो थाखाबाय सानैल' मानसि रावबो गैया स' बिनि थाखायनो जेबो प्रब्लेम गैला दायो माने रेस्टानो रेस्टसै जास्ट मोनायावहा जानोसै दायो माने आं टिभि दसे खुलिनानै दोनदों ओरैनो सिरिरि जायोना नङाबा चुपचाप रावबो गैया सानैल' मानसि आरो आं दायो नोंथांमोननो देखायगोन आङो माने फ्लिपकार्टआव माबा बुस्थु अर्डार खालामनायमोन मिथिया आङो मा मोनफायदों नायनोबो टाइम मोनाखै आङो जास्ट हौवायासो लाना फैनानैहा पेकेटखौ दिनदों माने खुलिनोबो मोनाखै दायो आं नोंथांमोननो खिथिगोन बेयाव मा बुस्थु मोनफायदों आं गावनो मिथिया मा मोनफायदों नोंथांमोननो आङो देखायगोन मा दङ बेयावहा आं नायस्रायाखै मा अर्डार खालामनायमोन बावगारस्रायो माने बुहुत बुस्थु अर्डार खालामबाय थायोना एकदम माने फिसा बिला बाहेरावनो बारा थाङा सब माने आं अनलाइनसो बांसिन शपिं खालामनाय जायो बिनि थाखायनो मा फायदों मा थादों नायबाय थानोबो बायो आङो मिथिलायलाङा आं बेग मोनसे अर्डार खालामनायमोन नै लोगोफोर पार्टिफोरनि थाखाय पार्टिफोराव लाग्रा माहाबाफोर बियाफोराव थांबाला बा मानिबा पार्टिफोराव थांबा मोजाङानो फैदोंथ' बेगा नै पटलि बियो पाउच पटलि होनना बुङो बेखौ नै लोगोफोर नायदो मादि नुदों थेंक इउ नै आंहा हौवाया सारप्राइज होदों आंनो आं मिथियानोमोन बियो बेखौ अर्डार खालामदों होननानैहा थेंक इउ हाबि beautiful बहुत मोजां so बे मोननै बुस्थुआनो मोनफायदों दिनै नै बे मोननै बुस्थुआनो मोनफायदों so लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आंनि भिडिअफोरखौ नायबाय थादो आरो दे बिदिबा आङो आंनि ब्लगखौ दिनै बेयावनो फोजोबनोसै बाय बाय